खुलुमबायखा सानजा गाहाम सालसा सालनै रमिनाय सोशल मीडिया बिसिंति खेनेके कयेकटा भिडिअ नुखा आनि काइसे कक सोंना मुचुमाखा हाइसे एज ए तिप्रा सांगै एज ए अहानि बसाङै नेके तिप्रासन हामग्राय सामुं खाइबरु बुरुम न चिने खागोनां माया गोनां हाबुबारा तामने बागै एटेक खाइजाक जों त्रिपुरा हास्टेल जत त्रिपुरासा तंकसं तंनाय रक जोंहाबो सिना नांनाय साबो चिनि बागै गाहाम साबो चिनि बागै हामिया तिनी जनजाति मोर्चा ताई वालनि जतनिसे कटर पार्टी त्रिपुरा राज्यनि भारतबर्षनि जतनिसे कटर पार्टी हिनि गसिनाय रक तिनी त्रिपुरा सान बागै ताम सामुं गाहाम खाइमांखा त्रिपुरा सारंनि कष्ट अंगै दंमानि त्रिपुरा सारनि अधिकारनि बागै दिन तामनि बागै सामुं खाइमाया तामनि बागै चिन हाबु बागारानो खरसे त्रिपुरा साथै अकंनो थाना नांखा दिनै आ एकट साइन खाइमा जागावो इमप्लिमेन्ट नोंखा नोंखा तामबो जागानिबा नोंखा अधिकार बांला दिबा जागावो एज ए त्रिपुरा सांगै नेके शिक्षितनि गियान करिखे नरंनो सोहनो बेला शिक्षित मा बागै ताबो हंगाके गियान अभाबंगि थांखा तामनि हिंगा हंके सला कुपुलं खांके बुखु मुथुब जागै थांगो सला सुबुं रुजाक थांखा हंके दागिर हजाक हंके जे सादि हनै आबोनो फाइनै साफायनाय ससियेल मीडियानि बिसकांतै आबोनो साफायनाय लामा गाना गाना माइक्रोफोन रमै आबो दा खरकसा त्रिपुरासानि हामग्रायनि सामुं खाइनाय बरक ओंखा आबो दा ओंखा सिनिमुं बेलायनो लासिना दरकार खरसे त्रिपुरा सांगैनाय अमाहायके सामुं खाइमानि अमाहायके कक सामानि दिनै नर नुगै मांखाना ते खरकसा थुमै रगै 1.5 फुट चिबे बागैनो तलानसिमे साका वाइसे तो कमाय थांग्राखा चेयर कवर हायं थांगा वाइसा बायना ताबोखो जे तंमानि अब 1.5 फुट निसिमे फाइने 1.5 इंची जरासा कासिउ आ चेयर खमा मान परे ताबो अ 1.5 इंची नसन कमाना खिरि जागै दागेर हजाव का हंकाबा हाय गला गला आं तंफायका अरे ताल छगिया आबोखो साबोबा नोंखो साबो नोंबो खरसे त्रिपुरा सानांना बोले नोंखो बांला दिबा जागावो इमप्लिमेन्ट खांके अधिकार नोंखो बर तंनायबा अ हासाखान तंनाय बोले नो अ त्रिपुरा राज्यन तंनाय बोले सिनानि दरकार अ हास्तानि जत त्रिपुरा सारक सिनानि दरकार साबो चिनि बागै सामुंखाय साबो चिनि बागै सामुंखाया साबो त्रिपुरा सानि बागै खासिगै दं साबो त्रिपुरा सानि बागै थुइ दं सिनि खागोनां माया गोनां चिन हाबो बाग्रा जायावै नोंयावै नक नुखुं खिबिवै दिनै चिनि त्रिपुरा सारंनि मानथायनि बागै चिनि अधिकारनि बागै चिनि गाहाम भबिष्यत नाहारै चिनि फिउचारनि चिरायरंनि गाहाम फिउचार नासिगै चिनि गाहाम नाहार मुंनो नाहारै दिनै खासिगै दङ अ जागाव किसु पेटवा फाइनेके दागेर हजाखांके चिन हाबु बाग्राना हामिया कक सानानि नरा आसक साहस दंखा हंके तामनि बागै नर बिसि इलेक्शन खाइमिया आफुरखौ सावनो बिसि इलेक्शन जों दा खाइनाय होननायके नरक न व्यक्तिगत गसिउ
ত্রিপুরা রাজ্যনি ভারতবর্ষনি পৃথিবীনি যত্নসে পার্টি কত হনই নংনি নিজিন বুকুবে গসিওই নরক খাইরিমে हांगा आबो तो अनेक अयनाय जों जत्त ত্রিপুরাসা तंनाय रक जों सिवो नरखाय बरकनो जों किसिसाफोनो हामजागे होनायनाय नरहाय बरक जों ত্রিপুরাসাन किसाफोनो हामजागे आबो जों जत्त सिवो ত্রিপুরাসাन बागै जदि हामजाखांके नर ত্রিপুরাসাन बागै सामुखायगमु ত্রিপুরাসাन बागै कक साकमु अहानि बसांगै दिनै आसिक दिनखा ता पइन्ट कक साया बाहागे सायमानायबा बसखानो इलेक्शन दङ दिनै आबाहागे कक सादिहिने दागिर हजाका सला कुप्लुं खायरुवनो टिकेट दिरुवनो बसखानो इलेक्शन ननो कबर चावैनोखे होनै दंखा tamo kaham tamo hamya kuspan sia sititi sia sak no sikito hone ko sinai rok norbo sikito nseban tebo osikito sensibla sijak nukjak borok hone ko sinai rok tam khaima khan rok te kaisa kok tongo सबका साथ सबका विकास सबका साथ सबका विकास लिए ताबू सबका साथ अपना विकास अब हेमक सुनोगो त्रिपुरा हास्ते जत त्रिपुरा सब साइमानो बबो आमसायो त्रिपुरा सानि बागैनाय नरहाय कतर पार्टीनि जारा तैदुलै तंनाय बिसोर जरति विकास जोंखा besik joroti bikasing ya jefuru buini bosongni borok amra bangli party ni sorok kesara agortola kesara ke cirkhok tongpuru hungke buku kuprung tei tini sini bubagra jefur kubai kokno thaka hangke moso silja maha yok hatana tamni bagai dagi jakhang ke sanama phaiketa jora tongku tabuk funo kok kebang sayawi bobagrani bisingtei thanjaka tongnani bagai neke थांसांनानै बागैनोखे जेसिक मानसिक दाति चाइतुकदि हाया हांखो त्रिपुरा हास्तेनि त्रिपुरा सा तंनाय रक जों जत्त त्रिपुरा सा रक नरनो जों हामजागलाक तामनि हिंखा हिंखे नर त्रिपुरा सानि बागै चिनि बागै कक साया आसे कक सावैनो आन कगरम पारिखा जतन खुलुमबाय हामबाय